UPPL দলে যেহেতু NDAৰ পৰা ওলাই আহিব বুলি কৈছে সেই কাৰণে মই UPPL দলৰ মুৰব্বী সম্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক অনুৰোধ জনাইছো আপোনালোকে অতি সোনকালে আমাৰ কংগ্ৰেছৰ লগত আলোচনা কৰক হয় আমাৰ ইণ্ডিয়াৰ পাৰ্টি নহয় এইটো আমাৰ ব্ৰিটিছৰ নহয় জানে এইটো ৰাছিয়াতে আছে এনেকুৱা পলিটিকেল পাৰ্টি खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थारावखि थांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे भिडिअसफोर आरो रिपर्टफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर जों दिनैहाय गिबिसिन थारावनो नैबे हाग्रामा महिलारिनि सायावनो जोङो सावरायगोन नैथियावहाय जोङो प्रेस मोसाहारिनि सायाव जों सावरायलायगोन थामथियावहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सायावनो जोङो सावरायलायगोन ब्रैथियावहाय NDB फाउन्डार रन्जन दैमारि सारनि सायाव जोङो सावरायलायगोन गिबियाव जोङो हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौनो खोनासंग्रोनोसै बिथाङा ससियेल मिडियायाव मा फोसावदों टाइम কি মই দিম বুলি কৈছে না কি টাইম লাগে টাইমটো 12টা বজাত কোৱাটো 3টা বজাত হ'ব পাৰে দিনটো স্যার বিপিএফ স্যার বিজেপি ইএম দিয়া হ'ব নহয় স্যার দিলে কেতিয়া দিব স্যার বা কেজন দিব স্যার কয়বাৰ ক'ব লাগে বিজেপি আমি যেহেতু এতিয়া মিলি জুলি চৰকাৰ চলাই আছে এতিয়া বিজেপিৰ পৰা 2জন নিয়ম দিম বুলি কৈছে স্পিকাৰ একজন দিম বুলি কৈছে এইবিলাক কিমানবাৰ ক'ব লাগে আমাৰ সেক্ৰেটাৰী স্যাৰ বাবু নহয় কেতিয়া মানে মিনি আমাৰ সেক্ৰেটাৰী সাংবাদিক সকলে এইটোৱেই বেলেগ ফুটক না এইটো আগৰ পুৰাণা নিউজ এইটো আমি আগতে কৈছে কৰিম ওদালগুৰিত কৰিমতো আমি মিনি সেক্ৰেটাৰী ভাল লাগিলেতো মই কম আজি মিটিঙতে ক'ব ইয়াত কিয় বিটিচি চুক্তি মানে বলবৎ কৰা দাবীত এপছু আপলোড প্ৰতিবেদন নামি পৰিছে ছাৰ কি ক'ব আপছু না UPPL কৈছে না আপছু কৈছে এটা একে বস্তু এপছু কোৱা একে UPPL কোৱা একে কথা আপছু মানে UPPL মানে আপছু ইয়াৰ আৰু কি কথা এপছু যে প্ৰতিবাদ কৰি আছে UPPL কোনা কি এপছু আপুনি কি ক'ব বাহিৰটো আপুনি কি কয় মইতো UPPL মানে এপছু মানে UPPL কৈ আছে তেওঁলোকে যিটো দাবী কৰিছে এইটো আপুনি চৰকাৰে যিটো চিফ হৈছে কি দাবী তেওঁলোকে যিটো দাবী কৰিছে এটা মোক দাবী কৰিছে এতিয়া মানি লৈছে মোক ভাল কথা মোক যদি আহি পেলাই মেমৰেণ্ডাম জকচন মোৰ ওপৰত তেতিয়া মই চিন্তা কৰিম ओरैबायदि दुखुनांथाव जोंनि बर'नि थाखाय जानानै फैबाय 5 बोसोर रायजोफोर 5 बोसोरसिमावहाय मा मावलांगोन मा मावलाङा बेखौहाय दानो नुखाबाय दा बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंगोनाथ' बे गोजाननि बाथ्राखासै बेखौथ' बियो थाल्ला एंगारखाबाय बेखौहाय जोङो नुखाबाय दा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंसो सनितपुर बिश्वनाथ गहपुरा हाबसनदोंमोन आरो सोसनजागौमोन नाथाय बेखौहाय हाग्रामा महिलारिया मावा होननानै सिदा बुंखाबाय नाथाय बिनि उनाव थानानै जे खाथियाव थाफानाय NDB बेयो माबायदि मोनखो बेबायदि बुंजानानै माबायदि मोनखो आं बेखौसो कुइसन खालामनो भिडिअ बानायनाय जादों दिनैहाय हाग्रामा महिलारिया नोंथांमोना बेयाव भिडिअखौ नायगासिनो दङ हाग्रामा महिलारिया प्रेस मोसाहारिनि मोखाङावनो बुंबाय दे आङो बिटिआर एकर्डखौहाय गनाया बिटिआर एकर्डखौहाय सुक्तिखारिफ्रासो मावगोन बियो आंनि खामानि नङा माबा मेमरेन्डाम बिलायनाय जोङो खोनानो मोनबाय रायजोफोर माब्रै जाखो जायगायावनो NDB दङ एक्स NDB प्रेस मोसाहारिया धोनस्रि समिस्थिनि MCLA प्रेस मोसाहारि दा बिथांमोनना बिसोरो NDBफ्रा गावसिनि धोनस्रि ओनसोलखौहाय सनितपुर बिश्वनाथ गहपुरखौहाय सोसननो थाखायनो बिटिआरखौ सुक्ति खालामदों अब्ला बे बिटिआर सुक्तिखौनो हाग्रामा महिलारिया प्रेस मोसाहारिनि गावनि MCLAनि मोखाङावनो सिदा बुंबाय बिटिआर एकर्डखौ सुक्तिखारिफोरसो मावगोन आं मावा अब्ला माबायदि मोनखो प्रेस मोसाहारि आरो प्रेस मोसाहारिखौ सापर्ट खालामग्रा रायजो राजा नोंथांमोना दिनैनि समावहाय मा बुंनो सानखो एकर्डखौथ' बियो गनायखाया बे खाथांखा रायजोफोर बिटिआर एकर्डखौ बियो गनाया आरो
प्रमद बर'नि मावखान्दा खामानिखौबो बियो मावा होननानैहाय जोङो खोनानो मोनखाबाय। अब्लालाय माथो बुजिनो बाखि दंबावो? गासैखौबो बुजिजोबखाबाय। गोबां गोरोन्थि मावबाय दे बर' हारिया। हाग्रामा महिलारिया सिब जाबाय थायोब्ला, बर' हारिनि थाखाय लिडार जाबाय थायोब्ला, बर'नि सासना, बर' हारिनि बिटिसि काउन्सिला कार्बि आंलंजों समान जानो थांगासिनो दङ। नोंथांमोना सिन्था खालाम। थांनाय बिसायख'थियावहाय बिजेपि पार्टिया मोनगुथा देरहादों। मिथिबाय दा? बै समावहाय दा बिथांमोना नैबे समावहाय 2026आव 2026 मायथाइयाव जुदि बिनिफ्राय बांसिन आरोबाव देरहाबावोब्लानो हयथ' बिसोरो बिटिसि काउन्सिलखौहाय गावसिनि आखायाव लानो हागौ। अब्ला बै समाव जोंनि जायगायावहाय मणिपुर बायदि थासारियाबो सोमजिनो हागौ रायजोफोर। बेखौहाय सिन्था खालामनाया मोजांखा। दा कार्बि आंलंआवहाय हिन्दीवालाफ्रा बासाबोगासिनो दङ। थिग बेबायदिनो बर'नि जायगायावबो हिन्दीवालाफ्रा बासाबोनो थांगासिनो दङ। थैदों जों, दावहा नांदों बर'आ। 5000निबो गोजौआवहाय मानसि थैदों। बे 5000आथ' सरखारनिसो हिसाब। नाथाय बहा बहा थैखोमानानै थादों, बबे बबे जायगायावहाय थैनानै दंमोन, बेफोरथ' हिसाबानो गैया। दा बैफोर हिसाब गैयि थैनायखौहाय जोङो बिनि बिनिमयखौहाय जोङो माबोरै लाखिनो हानो? अब्ला जोङो थैनायनि उनावबो गुबुन हिन्दीवालाफोरनोसो जायगा होनोसै नामा? नैबेखौहाय जों साननांगोन ना। रायजो राजा नोंथांमोन, आं बुंबोबाय थाखादों, बिपिएफ पार्टिया देरहायोब्ला बियो बिटिआर एकर्डनि खामानिखौ मावा। सुक्तिखारिफ्रासो बेखौहाय मावगोन होननानै बुंगोन होननानै आं बुंबोबाय थाखादों। दिनैलाय माथो खोनाखो? खोनाखाबाय दा दिनैहाय? सिदा बुंबाय। आरो मोखाङावनो प्रेस मुसाहारिनि मोखाङावनो बुंबाय बेखौहाय। ओरैबायदि लासिंसिं। दानिया फैदो डक्टर हेमन्त मामा। हेमन्त बिश्व शर्माया बर' हारिखौहाय ओरैबायदि फुस्लायदों, नाथाय बर'आ गोजावगासिनो दङ। बर'आ आन्दाज मोनाखै 2026आवहाय देरहानो थाखाय। मिथिबाय दा? दा हेमन्त बायदि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बायदिजोंनो हाग्रामा महिलारिया ओरैबायदि फिदिंजागासिनो दङ। बेखौहाय बर' रायजो राजाफ्राबो मिथियाखै। जेरैबायदि अननाय होदों, ओरैबायदि अननाय होदों बेखौ सानगासिनो दङ। फारसेथिं अननाय होदों, फारसेथिं बियो बर' हारिखौहाय नासयनो सेस्था खालामबाय थादों। सिंजों सिं नासयबाय थादों। बिजेपि पार्टिखौहाय नैबे लकसभा इलेक्सनावहाय जिन्दैगिबो सापर्ट दा खालाम। मिथिबाय? मानो दा खालाम होनदों आङो? बिजेपि पार्टिया एसटि एससिनि सायावहाय गोबां टारगेट दङ धंस खालामनायनि। नर्थ इस्टआव जेसेबांनाखि एससि एसटि दङ, बे गासैखौबो डिस्ट्रय खालामनायनि बिजेपि पार्टिनि आरएसएसनि थांखि दङ। बे नर्थ इस्ट फर्मखौ हयथ' प्रमद बर' सारा नुखाबाय। आं होनायनि सिगां हयथ' नुखाबाय। जुदि माब्लाबा नांथारगौ जायोब्ला आं बे नर्थ इस्ट फर्मखौ हगारनानै होगोन ससियेल मिडियायाव। नाथाय दा नङा रायजोफोर। माखासे साननोबो गोनां जानानै दङ बे नर्थ इस्ट फर्मखौ हगारोब्ला। माखासे नर्थ इस्ट फर्म दङ ए टु जेड एससि एसटिखौहाय नासयनायनि। बेखायनो आं सिदा खोथा बुंदों, बिजेपि पार्टिखौहाय जोंनि नर्थ इस्ट आसामावहाय खाबु दाहोसै। नङाब्ला जों बर' हारिया डिस्ट्रय जानो थांगासिनो दङ। माबोरै डिस्ट्रय जागोन? गावनि हारिजों हारिनो जोङो फोजोबस्रांनानै लागोन। बेयावहाय धोरोमनिबो दावहा जानानै फैगोन आरो जोङो बर' अबर'बो दावहा जानानै फैगोन। नैबेखौहाय खालामनानै होनो थाखाय बिजेपि पार्टिया प्लान पलिसि खालामगासिनो दङ। नाथाय जोंनि बर'फ्राथ' बुजियाखै बेखौ, मोनथियाखैबो आरो हयथ' गोबाङानो नुवाखैबो मा लिरनाय दङ। नाथाय जायफ्रा गोरोंखा बिथांमोना हयथ' नुखाबाय। बेनिखायनो बिजेपि पार्टिनिफ्राय गोजानाव थादों। जेरै प्रमद बर' साराबो दिनैहाय बिजेपि पार्टिनिफ्राय मानो गोजानाव थादों? बिजेपि पार्टिनि बेबायदि प्लान पलिसिखौ बियो मोजाङै मोनथिखादों रायजो। बेखायनो बियो दिनै गोजानाव थानाय जोङो नुनो मोनदों। 2026 मायथाइयाव बर' हारिया जिबनावबो बिजेपिखौहाय सापर्ट दा खालाम।
मिथिबाय दा नाथाय दानिया जों सावरायगोन एनडिपि रन्जन दैमारि सार एनडिपि रन्जन दैमारि सारनि सान्ति सुक्तिया नंखायसो थगायजादोंसो दा बेबायदि बुंदों माखासे मानसिफ्रा अब्ला थगायजादोंब्ला एनडिपिनि फाउन्डार रन्जन दैमारि सारा 34 बोसोर दावहा नांखांनायनि उनावहाय गावनि हारिखौहाय गोजोन जाथोंसै साननानै सानजाहा सिमा बारायनायखौहाय मावफुंनो थाखाय सान्ति सुक्ति खालामबाय नाथाय बे समावहाय थगायजादोंसो होननायनि ओंथिया मा जाखो अब्ला प्रमद बर' सारनिफ्राय रन्जन दैमारि सारा जाम्बासिन जाबाय नामा हाग्रामा महिलारिनिफ्राय रन्जित बसुमतारिया जाम्बासिन जाबाय नामा दिनै दिलीप सयकिया मोनबायदिनिफ्राय गबिन्द चन्द्र मोना जाम्बासिन जाबाय नामा बि सावरायग्रा सारमोना जाम्बा जाबाय नामा धीरेन बर' सारमोना जाम्बा नामा नोंथांमोननि मथेब्ला नोंथांमोनाथ' बुंदों एनडिएफबिआ थगायजादों एनडिएफबिआ जाम्बा अब्ला बे समाव एनडिएफबिफ्रा मा बुंनो सानो नोंसिनि एनडिएफबिआनो जोंनि बर' हारिखौहाय रैखा खालामदों आं एनडिएफबिखौ माब्लाबाबो नेवसिया मानोना एनडिएफबिखौहाय बिएलटिफ्रासो होसो होसो हाग्रा बंग्रा गावख्रुब गावख्राब खालामदों 34 बोसोर दावहा नांसेयावबो दिनैहाय सान्ति सुक्तिनि उनावहाय एनडिएफबिखौ बखिदों दिनै एनडिएफबि नङाब्ला बर' हारिया सेवहांगार जासिगौमोन बेखौबो जों मिथिगौ अब्ला दिनैनि समावहाय एनडिएफबिखौ नेवसिफैनाय बे समाव एनडिएफबिफ्रा मा बुंनो सानखो एनडिएफबिआसो जाम्बा जाबाय दाना सान्ति सुक्ति खालामनायनि थाखाय एनडिएफबिआसो जाम्बा माबायदि राव रायलाय बर' हारिनि खुगानिफ्राय माबायदि राव खारो आसरित रायजोफोर हाग्रामा महिलारिया बर' हारिखौहाय सेफगार्ड होआखै मिथिबाय दा हाग्रामा महिलारिया बर' हारिखौहाय नासयदोंसो बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय असान्तिसो खालामबोदों बुख्रुब बुख्राब लामा ससे थाबायनो हायै लामा ससे थांनानै सोरबा गोदान फैयोब्लानो होसोख्रुबनाय सोंनाय बेफोरबायदि खामानिखौ बिपिएफनि सिबानो मावबोदों दिनैबो बिनो जानोसो थांगासिनो दङ दिनै आं माखासे एनडिएफबिफोरखौ नुदों हाग्रामा महिलारिजों थाफानानैहाय थाखा फैसानि लबावहाय दिनैहाय गावसोरखौनो बावगारदों बै समनि एनडिएफबि जेब्लानाखि आं नुदोंमोन बैसोर बायदि एनडिएफबिफ्रा हारिनि थाखाय दावहा नांनायखाय बिसोरहा हारिनि सेन्टिमेन्ट दङ नाथाय माखासे एनडिएफबिफ्रा रां रुफानि थाखायसो जुजिनानै हाबनायखाय बिसोरनावहाय हारिनि थाखाय सेन्टिमेन्ट गैया दिनै मा बुंनो सानो रायजोफोर एनडिएफबिनि गेजेरावहाय चिरां जिल्लायावहाय एमसिएलए दाबिनायनि गेजेराव ना केन्डिडेटफोरनि गेजेराव बयनिफ्रायबो गोरोंसिना रन्जित बसुमतारि सार दा बे समावहाय आं सिदा बुंनो सानगोन माने सिदा बुंगोन बिपिएफ पार्टिया गोरोंखौ माब्लाबाबो गनाया मानोना बिजेपिआ जोंखौहाय डिस्ट्रय खालामनो नागिरदों आंबो सानाखैमोन दे बिसोरो एससि एसटिखौहाय नासयगोन नाथाय बिसोरनि थांखिया जाहैबाय जोंनि नर्थ इस्टनि ट्राइबेल्सफोरखौसो नासयनायनि थांखि क्लियारलि मेसेज लिरनानै दंखायो वेबसाइटआवहाय आरएसएस फोरनिफ्राय नोंथांमोना हयथ' मोनाखै बेखौ आं उनाव दिन्थिगोन गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि